खालामनानै गावनि केरियारखौ दानानै लानो हायो बेनि थाखाय मिजिंथिनाय जाबाय। नैथियाव दिनैनि रानार्स अप टीम। Hello everyone guys. दिनै आंहा फुटबल गेम फाइनाल नायनो थांनो नागिरदों उदालगुरि आरो सियालमारि गामियावहाय। दिनै फुटबल गेम फाइनाल दङ। ओमफ्राय फुटबल गेमनि सिगां माने मोसानाय होग्रोगोन आरोना। मोसानायखौ नायखांनानै फुटबल गेम नायनोसै। थ' लोगोफोर नोंसोरबो नायलांबाय था जोबजासिम नाय। ओमफ्राय आंनि बे बड' एभेक्रेसन इउटुब चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामदो लोगोसे आरो लाइक कमेन्ट शेयार खालामदो। दायो बिदिब्ला माखौ नायबाय थादों थ'दो नायलांसै। नै ओंखारगासिनो माखासे नै रा देलायबाय थादों नायलांबाय था जोबजासिम नङाबा नोंसोरखौ केस होजोबगोन आं। बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायनाय जाबाय। बिनि उनावहाय दङ जोंनि मोनसे समनि नोलोबारि आनसलिक कमिटि आबसुनि आफादगिरि आरो आथिखालाव गुदि फरायसालिनि फोरोंगिरि आरो लोगोसे फैगौ बोसोरनि ब्रैथि इन्डिपेन्डेन्स फुटबल टुर्नामेन्ट सियालमारिजों खुंजानाय 2023 मायथाइयाव जानो गोनां बे जोलुर बादायलायनायनि सेथि बान्थाखौ बावगिरि बिथाङानो जाहैदों मुसे उकिल चन्द्र बर' बिथांखौ आङो गसंथिनानै सिनायथि लानो थाखाय खावलायनाय जाबाय। साबायखर थाबाय बिथांनिसिम। बिनि उनावहाय आं सिनायथि होबावनो आखायाव लादों जोंनि गेजेराव सफैनो हादों देग्लायनि नैथि बान्था एबा रानार्स आप जि 10,000 रांखौ आवगायनाय जोंनिनो आगुनि बरिगाव प्रेसिडेन्सिनि चेयारमेन मुस्रि भबेन बर' बिथांखौ दान्दिसे गसंथिनानै सिनायथि लानो थाखाय खावलायनाय जाबाय। बिनि उनावहाय जोंहा गोबां आलासि दङ। बिनि मादाव आं गासैखौबो सिनायथि होनो हाथाव मोनाखिसै। सिनायथि होनो लादों बेबाराव जोंनि नोलोबारि बिथांखौ दान्दिसे सम गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायनाय जाबाय। बिनि उनावहाय सिनायथि होनो नागिरदों नोलोबारि बियाब जोबथानायाव आं सिनायथि लानो खावलायनो सानदों बिथाङा मानव गेदेर मुस्रि कासाव दैमारि बिथांखौ दान्दिसे सम आं सिनायथि लानो थाखाय खावलायनाय जाबाय। गोबां एंगार हायै जाहोनाव बिनिफ्राय बारा सिनायथिखौ होनो हानाय जानाय नंला। नाथाय बिनि आगोल आङो जोंनि जोदोबलांफिननो गोनां जायो। दा बेखायनो जोंनि गेजेराव जे बेबायदि गेलेनायनि माखासे प्लेटफर्म बानायना होनो हाबाय बिथांमोननिसिमबो जोङो माखासे साबायखरखौ बावनांगोन। मानोना आं दिनै नुबाय जे सियालमारि गामिया Kornal. Udah. Kau pengen layu. Tapi gua mana sini dah? Bukan ya, kan? Iya, koi, tas lagat. जोंनि आगुनि बरिगाव प्रेसिडेन्सिनि चेयारमेन सेकेन्ड प्राइज नागिरदों दा लोगोफोर। दायो नायदो सेकेन्ड प्राइजखौहाय लानो थाखाय खावलायनाय जाबाय। जोबोद जोबोद साबायखर। जोबोद जोबोद साबायखर थाबाय।
Daifang kuti FC Đâu đây? Sẽ là cái là bốn guys saya game a जोबनानै थांबाय Organ FC निफ्राय नुबाय जानांगौ गेमखौहाय फैनानै मा बुंनो Captain Organ FC नि captain बिथांखौ बिसिम खावलायनाय